ओइ थिनथा सावथालनि मावजिखौ मा होनोमोनलाय मावजि लेमसाया मावजि माने मिखुरिथा पुसि पुसि की कय मेवथा की कय सानथालि भाषा सानथालि भाषा देखो पुसि पुसि मावजिया सैमाखौलाय माथो होनो सेता सेता अमाखौलाय सुक्रि मोसौखौलाय दांग्रा मैसोखौलाय काड़ा गराइखौलाय खोमथियालाय सादम ओंखामखौलाय माथो होनो ओंखाम दाका दाका ओंख्रिखौलाय ओंख्रि उतु फुंखौ मा होनो फुं सीता सानखौलाय सानजौफु इदि आयुब दुपुरियाखौ हायुब बेला ओमफ्राय बेलासिखौलाय हायुब बेला हा हायुब बेला हायुब बेला जोंथ' खस्थ'रा बुङो नोंनि नामा मा नाम होननायखौ बोरै होनो आमा nyutum chat बिराद मोजां एसे खोनायाखैलां आमा nyutum दा chat एसे माथो आसानि गाज्रिबो जाहैबाय जथनियाव आं बुजायाखिसै मोनसेबो खोनायाखिसै आं खोनालाबो रोङाखिसै होनफिनसै नोंनि नामा माखौ आमा nyutum chat आमा नुथुम सेर chat माने बेखौ सोंबायरा नोंनि नामालाय माथो औ आमा nyutum दा chat आंनि नामा अनला होनसै सानथालिनि अनला दा chat होनथार तेरा जेनेबा चलि गुंडे आंनि नामा अनला होनदोरा मा अनला नाम अनला माने जेनेबा नाम रा अनला आंनि नामसो नाम अनला ओंख्रि इं माने मा जायो आं दा इं नाम अनला माथो जायो इना nyutum अनला माने इंआ जेथुम अनला ओस बेथ' खस्थ'रा बुङो नाइजेरियाफोरनि बायदिसो माथो नोंसिनि रावा एकदम नाइजेरियाफोरनि बायदिरा मानसिफोरखौ नाइजेरिया बायदि नुखायोथ' नोंसोरखौ निग्र'नो गुस्थिया मोनसे ओरै गिदिर जानांगोन सासेलै निग्रु बायदि खानाय लाग्राया ओइ मिस्टार मिस्टार डेन्जार दारि दङथ' नोंलाय दंखायो नोंलाय खेबलाय